हेल' लोगोफोर बिराद सान्दुं गोसा आरो बेजों लोगोसे बिराद दुखु दिनै होननांसिगोन थ' नोंबा जे गारना थांसिगोन आंखौनो एला उपाय गैया मायाव बिरलांनो नागिरदोंलाय बिमा आजां गाजांनो गारना थांसिनो लोगोफोर थ' लोगोफोर बेयो बिमानावसो थाहैनोसैनो खारलांसिगोन आंखौ गारनानै दायो बिराद दुखु ओंखायनो दा सान्दुं गोसाजों लाबजों बिराद टेनसन जागासिनो उपाय गैया थानो सुखुलायो न'आव मा बुंनो गारना खारसिगोन दे एकदम सेसलै सेस हेल' लोगोफोर गुड मर्निं होननांसिगोन दा बिराद गोबावनि उनाव दिनै भिडिअ लायलायदों दे आरो ओमफ्राय लोगोफोर मानसिफ्राथ' बिराद लाजि गुसु बिसोरो लाजिजोबो नालाय थेवबाबो एसे देखायनो आं ओरैजाय नायनो हागोन थ' लोगोफोर सोर फैदों होनबा बिसोरो बैनाय नै थिख्लिनि फंबाय आरोना बेनि ओमफ्राय नोंहाबो थांनो लुबैदोंमोन नामा दिनैलाय हा थांखाया दा नों बेरायबाय थाखायो नोंहा ओरैनोबाबो जेराव मेराव लांफाबाय थाखायो आं बेखौ लोगोफोरथ' दिनै थाथोंसै बियो बेखौ लांथ'ला दा बिसोरनो नै बैनायमोननि थाखाय ओंखाम संनांगोन नालाय बियो थ' एकदम उल्था बे गिदिंजोबनानैसो नै बोरै थाखो मानसिफ्रा नुला केमेरायावबो दा देखायगोन आं नोंहालाय लाजिनाय खारबाय लाजिनाय खारबाय देन्जार लाजियो बियो ओमफ्राय ओंखायनो नै दा बेनि फंबायाबो लाजियो नालाय बैनाया ओरै एकदम ओरै गिदिंनानै केमेरा हमबा ओरै गिदिंलांलायगोन दा ओइ खारबो बाथ' थांसै ओरै नायलाय सौग्रुलाय लांसिगोन मानसिफ्रानो सौग्रुलांसिनोसो नै केमेराया लादो थुदो गोख्रै ओमफ्राय गारिफ्राबो फाग्लालै सिख्लाफ्रासो फाग्लि जाजोबगोन दा नुबाथाय देखायना होनां बिसिनि गारिखौ लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासिम जों दा एसे बेरायनो थांनि आरोना ओमफ्राय गारिफ्राथ' मालाय चिरांनिफ्राय बिसोरो बिराद दामि गारि लाबोदों नै नायनो हागोन ब्लेक पेन्टार नैला मोनसे ओमफ्राय बेलाय मा होनगोन आरो बेखौलाय जियानो जा जावा ओमफ्राय आरो बेयो जाबाय 250 डिउक नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो बुंलायनो गोनां गैया ओमफ्राय दे फै बोरो लाजिना उल्था थाबाय थायोलै बिसोरो देन्जारसो देन्जार लाजिखायो हेन्डसाम गोजा दै लोगोफोर नै नायनानै ला दै सिख्लाफ्रासो गोसोथोखावला जोबगोन दा गारिफोरखौ नुनानै नोंहालाय बेखौ गालांसै थाथोंसै जों बेरायनो थांसै लोगोफोर थ' थांसै जों बेरायनो नायलांबाय थादो जोबजासिम दे लोगोफोर थांबाय थानि दे दा मायाव थाङो नोंथांमोना नुगोन मोनहैबाथाय डेस्टिनियाव जायगायाव बिसोरो नै जावाखौ सालायसिगोन बिसोरो बैनायमोना ओमफ्राय जोङो नै बाथुजों लानोसै 250खौ ना मा होनो बाथु चलो बेरायनो थांनि लोगोफोर दिनै मारै मोजां ना स्मुथ दा बिराद स्मुथ लोगोफोर गारिया हाब्रुआवल'सो सालायनाङा एसे गाखोनो हालायना गोजौद्राय ना गाखोनो हाया मोनलायदों चलो लोगोफोर नायलांदो जोबजासिम लागाव होनलायदे लाजिबावोलै भिडिअ लाबानो लाजियो देन्जारसो लोगोफोर सिख्लाफ्राबो इसिबां लाजियानदांलै बिसोरो देन्जार लाजिनायाथ' जियानो जा जोङो बगामाथियाव दंफैयो दायो ओमफ्राय एसे गोजौथाराव बे हाजो गोजौआव बे बुद्धनि मोनसे माबा दङना स्टेचु ओमफ्राय बेयाव गाखोबोदों आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय बेनिफ्राय भिउखौ एसे मोजां नुहुरो बिसोरखौ बेयावनो लाना फैबाय गोजानावथ' दा मायाव थांबावनो बिसोर आरो थांफिननायाबो एसे थाबनो थांफिननो ओंखारगासिनो नालाय गोजानाव थांनो हाला दा जायगायावनो खाथियावनो बेरायहैदों थेवबाबो बेयावनो नै भिउआ मोजां नालाय लोगोफोर बेयावनो लाना फैबाय आरोना बिसोरखौ बेरायहैनो फट' लागासिनो दा रिल्स लाहोनांगौ आरो बिसोरखौ दैयाव होननायसो एकदम खुनुरुखुम गाखोबोबाय आंथ' मेंनायजों उपाय गैया गोजौआव गाखोनो हाया जाया देहाफ्रा नोंनालाय मा खबर हा गेलेबाय थानोसै होनखायो देलाय देन्जार क्लिन फैबावदोंसो हेन्डसाम नुलायलायसिगोनसो नोंखौ सिख्लाफ्रा गोसोथोबावसिगोनसो बेखौ लोगोफोर जियानो जा जों बेयाव दसे चिल खालामबाय ओमफ्राय बेनिफ्राय जोङो ग्रासलेण्ड थांगोन लोगोफोर दा
दसे उनाव आरोना नुगोन नोंथांमोना जोबजासिमल' नायबाय थादो दे नै दासो मोजां फैदों देन्जारनो जिरायदों नै जायगायाव लोगोफोर ग्रासलेण्डफ्राव फैबाथ' मिथिखायो दा बगामाथिनिफ्राय ग्रासलेण्ड फैबाय ओमफ्राय गस्ला सुजोबना लादों ना बर्थमानाव दा गरम नालाय मानसिफ्राथ' दिनै माबा नालाय दिनै मंगलबारसो दै ओमफ्राय मानसिया एसे खम जायो मंगलबारबाथाय नै दिनै गैयाना बांद्राय गैया ओमफ्राय सानडेफोरबाथाय एकदम बुंजोबखायो आरो जायगाया फुल जाजोबखायो दाथ' दसे जिरायनोसै ओमफ्राय आरो बेफोराव ओरैनो फैजाया लोगोफोर नै डाइरेक्ट देखायखायोलां एनार्जि ड्रिंक बेनोसै चिल खालामग्रा बुस्थुआ बिदि पिकनिक स्पटफ्राव फैबाथाय बेनो आरोना नै बिसोरखौबो नायनोसै दिनै माबायदि सिटुएसन सोरबा फाग्ला थैनाय बायदिसो गाख्रबो माथो लोगोफोर नास्तायाबो मंगलबार नालाय दिनै बेसिं पार्टि खालाम लाना फैदों बिसोरखौ नैला बियारबो होआसैया लोगोफोर एकदम खनसेयावनो एसे नांखानायखौसो होबाय दिनै मानो होनबा बियारफोरजों गेलेबाय थानो टाइम गैया लायोबा लाखानांगौ एसे हार्ड लाखानांगौ आरो लायाबा लानाङा होननायसै लोगोफोर फां फुं गैया आरो दिनै फार्स्ट टाइम बिदि एकदम अपेन श' खालामदों नोंथांमोननिसिम एकदम बे बुस्थुखौ लोंग्रा बुस्थुखौ बेनो आरो लाग्राया लाखायो लाया होननाबो थगायाना सम सम आरो एकदम टाइम लानानै दिनै मंगलबार जाहैबाय बेदर मोनजाया नालाय ओंखायनो निरामिस पार्टि लोगोफोर दे उपाय गैया होननांसिगोन लान्चनि भिडिअ बानायगासिनो लेथ्रा नुबाय ना मिथिलासै नै नायदो लोगोफोर नै क्लियार नुबावोसो शुटिं सोलिगासिनो लोगोफोर बेयाव शुटिं बेसेबा गोजानाव नैला ओमफ्राय बेखौ बोनांगौबा नै लोगोफोर नै शुटिं सोलिगासिनो हारसाफोरनि आरोना ओमफ्राय जोङो एकदम बे खाथिथारावनो जिरायनानै बे शुटिं खालामनायखौ नायहरगासिनो बिथिं बैनायमोन दंमोन ओइला नायनो हागोन एकदम ओमफ्राय जोङो दायो ग्रासलेण्ड आरो बगामाथिनिफ्राय फैनानै आइलेण्डआव जिरायगासिनो दायो ओमफ्राय बे खाथियावनो बे दै जिङाव नैला शुटिं सोलिगासिनो हारसाफोरनि मा शुटिं सोलिदों मिथिया माबाफोर मिउजिक भिडिअफोर नामा बेखौथ' मिथिलासै मोसानायाथ' आसखासो एकदम जानला मानलाखा मिथिला दा बेखौ बुंनो जाला ना मालायनि शुटिं जाहैबाय ओमफ्राय जोङो साब्रैबो बेयाव जनानै जास्ट चिल खालामदों आरो जास्ट चिल एकदम मा बुंनो लोगोफोर ना मा होनो बेनिफ्राय जोङो थांसै दायो न'आव जोङो बगामाथि थांबाय बेनिफ्राय ग्रासलेण्डनिफ्राय आइलेण्डनिफ्राय दायो न'आव डाइरेक्ट लोगोफोर बिराद सान्दुं गोसा आरो बेजों लोगोसे बिराद दुखु दिनै होननांसिगोन नोंबा जे गारना थांसिगोन आंखौनो एला उपाय गैया मायाव बिरलांनो नागिरदोंलाय बिमा आजां गाजांनो गारना थांसैनो लोगोफोर लोगोफोर बेयो बिमानावसो थाहैनोसैनो खारलांसिगोन आंखौ गारनानै दायो बिराद दुखु ओंखायनो दा सान्दुं गोसाजों लाबजों बिराद टेनसन जागासिनो उपाय गैया थानो सुखुलायो न'आव मा बुंनो गारना खारसिगोन दे एकदम सेसलै सेस दा माला फैफिनो खुनु गेरेन्टि गैया होननायसो जासिगोन दा हरदो सारदारा आंना साबिया हर लांदो नोंनि थफ्ला थफ्लि मालफोरा लानानै थांदो नोङो मा लाङो मा थायो आरो लाबाव एसे बुथुमनानै लांजोबदो जि लाबोदोंमोन बेखौ लांफिनजोबदो होननायसो माखौ लोगोफोर थांसिगोन आरोना नै बैनामोनाबो बिसोरो आलासि जानाया बिसोरबो थांजोबसिगोन बोरो मानसिफ्रानो माथो सिख्लाफोरनिफ्रायबो बांसिन लाजिनायानो आयो इसोर थैबायलै थैदो होननायसो खेंग्रा जाना थाजोबोलै दा गारिखौनो लानाय नंबावलासो नोंदां दे देलाय लालाय गारिया लादो दे लादो जा उल्था जाजोबना थाबायलै सेस नै जिबौखौ लांफानो नागिरबाय आरोना बिसोरो आलासि जानो थाङो नै बे दावराव खालामगासिनो मानसिया ओंखायनो हगार हरफानोसै उनाव लायनोसै आङो दे लोगोफोर दे लादो गारिया जाबाय दे देन्जार लाजिनायानो नै गारिखौनो लाला सेसलै सेस दे थांदो बाय बिमा बाय थफ्ला थफ्लिफ्रा लानो बावगारबाय नामा बावाखै लांजोबथारबायलै बे दे फैनाय दे लोगोफोर फैनायानो देन्जार लाजियो जोंहानिया
मा बुंनो उफाय गैया थौ गुरदो नोंसोरो थौ गुरदो आं दा थांबाय थासिगोन थ' लोगोफोर थांबाय आरोना बिसोरो नोमबाजैया दिनैनिफ्राय गैला न'आव हारसिं जासिगोन दा बिन्दास बेरायनांगौ दा हिनजाव गैयियावनो दोखो बेरायना लाखानांगौ लोगोफोर मा होनो ओमफ्राय आङो दायो आंनाबो खामानि दंखायो नालाय थ' खामानियाव थांसै आङो नङाबाथ' आंबो थांफानो हागौमोन आलासियानो खिन्थु आं दा सम गैया नालाय एकदम उफाय गैया खस्थ' मावनानै जाग्रा मानसिनोसो उफाय गैयाना ओंखायनो आलासि जानो मोना दा टाइम गैया एकदम बेस्थ' जाना थायो इनकामफोर बारा गैयाबाबो जेनेबा एसे खामानिफ्राव बेस्थ' जायो नालाय ओंखायनो थांनो मोना आङो उफाय गैयासै दा बेनोमोन लोगोफोर नोमबाजैयाथ' थांबायानो गैलासै दायो सिरि जासिगोन एबार मास मोनसेसो होननायसो जियानो जा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर दे बाय